आदैनि होनाय बियो बे गुसुंब्लाबो अनेक अननायजों होनाय बिदि आरोखि माबा दामि दामि होनायखौल' लायो फैसा प्राइस होनायखौल' लायो गारि घरा न' माबा माबि गस्ला होनायखौ लायो बिदि गुसुं गुसुंखौ होनायखौ लाया आं लाबाय आदै लानानै जाबावसै आङो बे फाफि उदैखौलाय मा खालामबावनो बुजिया बियो मा जादों जाबायनो बरिया नोंनि जिबनाव फिसौफोरनि सायाव फिसाफोरनि सायाव इसोरा आसरित खामानि मावगोन साख्रि मोनलाबायगोन नोंनि खाथि खालानि माहाजोनफ्रा मोनाब्लाबो नोंनि फिसाफ्रा फिसौफ्रा मोजां जागोन आखाइ खब बे आरोखि औ जोंनाबो जेब्ला आं मेट्रिक होदों फरिखा थुरि उखुमनिसोमोन न'आ साइकेलबो गैयामोन बेगथ' गैया 10 थाखानि मनाखौ लाङोमोन आरोखि हाइ स्कुलाव आं साला आइफनखौ 10था 1.5 लाखनि बायनानै माला गाननानै बेरायनो हायो आं गोसो जाबा दा इसोरा बिदि बोर होयो आरोखि मोजाङै मोजां सलिबा थायो औ बिदि खनबावसै होनबा दोंसे हेलो हेलो नहीं आ गई आङो गुबुनखौ रोङा अननाय क्षमा खालाम बिदि आङो अनलाजों दाउजों नारजिजों अमाजों थास' आथिंजों ना गोरानजों बिदिखौल' रोंगौ लाफाजों आलु गोरलैजों दुन्दिया बाथोन बिदिखौल' रोंगौ आरोखि आंनाव गुबुना एलाव गैया मोनजायाबा मोनजाया बिदि गैया आंबा गैया आंखौ बांसिनखाथारा आंबा गैया आंखौ मोजां मोना आंबा गैया आंखौ बांसिनखाथारा गोजोननाय मोनगौ सना खनसे नायब्लाबो गोजोननाय मोनगौ सना नोंखौ हाबा लानो मोनाब्लाबो सना नोंजों रायजो जानो मोनाब्लाबो खनसे रायज्लायनो मोनब्लानो गोजोननाय मोनगौ सना
गुदुंजों हनानै लानोसो गोसो जाबाय खाफालखौनो बाला गुदुंजों हनानै लानोसो गोसो जाबाय हास्थायनायखौबो मोननो हाला साननायफोराबो जाफुंसारला हास्थायनायखौबो मोननो थांला साननायफोराबो जाफुंसारला दैसाबादि गोसोनि मोदैया अखन्दा बिदि जानाय नङा